Hey लोगोफोर नै दिनै माने ब्लग बानायनो नागिरदों आरो आङो बे चेनेलाव दा आङो माइ रोगानो फैदों माइआथ' हाखांबाय जोंहा ओमफ्राय दिनै बिराद सान्दुं गोसा आरो नायनोनो हाया नै बोरैबा मोथांथां मोदानखायो बिराद गरम बोथोराबो ओमफ्राय आंजों सासे माबा दङ नै आं देखायनोसै मोदानदोंना सिनायानो खोमा दाख्लै आं हाबानि भिडिअ होखादों जाय नायदों मिथिखादों जानांगौ दा आङो माइ रोगानो नागिरदों आरो लोगोफोर उफाय गैया गरमबाबो नै बियो फुरा हाजोबखांबाय आरो बे जोंहा इथिंजाय ओमफ्राय बै माइब्रा एसेल'सै उफाय गैयालै खामानिफोरा नोंबो बेयाव थाबाय थायो Pesra nih mari ganang kasini. Sandu jaram senudun piuku moja sendiri. Mau citar huwa ya. Ra. Video kalamını hoyo bu. Sigang. Noi. Injor gudung. Ini maibra losai bikini losai. Hakangbay. Be monakhaiman na. Oंखायनोथ' दोनबावदों. Sandung गोसा उपाय गैया ओइनो बाबायाबो माइ माबागासिनो A few moments later. ओरैबायदि मेंबाय रोगानानै ओमफ्राय नारें जुमब्रा जानो नागिरदों नै मेंबा खहाबोलै बेफोर बुस्थुआबो ओरैनोबा गोथाव मोना आरो साखिनायबा गोखै संख्रि नांदों नाङाखै नांदों दै लाबोआखै ओमफ्राय माबार लगाय Ini lana ya rala sih. Re? Lah itu kamu celana apa itu apa nih? Malah itu. Lai dolor nama bilai ini bihu. Lai dolor dongfangan nuna. Bi bilai kau ser cima bunga. Bilai lain be pipang kau. ओरैबायदि मेंबाय बा गरम ना सान्दुंआबो नोगोर गोसा फिसा गायगोन साना दै ओंखायनो बांद्राय लोंगोन दानोना दाहाय दासो जादों खुरुम होनलायथारदों जानाया ओंख्रि मोजां माबायसै बिदि थाबाथाय मोजां ना हमलाय